हाय लोगोफोर गासैखौबो नैबे समाव बर'सा देरहासार चेलेन्ज जाना नोंथांमोनखौ बरायनो लाबाय आसा थिदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ गोबाव सम जाबायमोन भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हायाखैमोन माखासे उसुबिदानि थाखाय नोंथांमोनजों आङो बा नोंथांमोननि सेराव आं भिडिअ लाबोनो हायाखै बेनि थाखाय आं गासैखौबो निमाहा बियो आंनि लोगोफोर नोंथांमोना मोजाङैनो दं आं बेखौ मिजिंथिदों दिनै आं नोंथांमोननो मोनसे एनादार भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों नोंथांमोना आंनि बेगाव नुनो मोनदों बेहाय माइ हानाय दा मेसिन बे मेसिनखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन जोबोदनो बे मेसिना मोजां आरो बेनि गेजेरजों माइ हायोब्ला नोंथां खम समनि गेजेरावनो नोंथाङा माइखौ हानो हागोन थ' बिथांजों आं दान्दिसे सम सावरायगोन आरो बे मेसिननि सोमोन्दै नोंथांमोनजों आङो दसे समनि उनावनो सावरायगोन आरो नोंथांमोननो बे माइ हानायनि खायसे नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नाय जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायोब्लासो नोंथांमोना आंनि मा बुंनो नागिरदों बेखौ नोंथांमोना बुजिनो हागोन आरो बेखौ सिगाङावनो फोरमायखानाय नोंथांमोना भिडिअनि जोबजासिम नायोब्ला बेनि बेसेन थामहिनबा बेखौ बहा मोननाय जायो आरो बेसेबां बेसेन लायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन थ' बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गुरै खावलायबाय थ' बिदिब्ला नोंथांमोननो आङो बै माइ हानायनि खायसे नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनोसै थ' लोगोफोर माइखौ जेब्ला हाखांगोन हायोब्ला नैबे बेफोरबायदि माने सारियाव माइखौ नोंथाङा हाखांनायनि उनाव ज' दोननो हायो थ' नोंथांमोना नुनो मोनदों नैबे खोब मोजाङै बेखौ डिजाइनै बेखौ फारियाव थालाङो आरो बेखौ नोंथाङा जुदि बजा खानोब्ला बा बेखौ नोंथाङा जुदि फोराननो गोसोब्ला फोरानना नोंथांमोना हानायखौ नुनो मोनदों दा बे रोखोमै माइया ग्रोब ग्रोब मोनफा मोनफा फारियाव बे थाबोयो लायोब्ला हयथ' बिराद मोजां जागोन नोंथांमोनाबो नायदो नोंथांमोना गिबि गिबियावनो जयन्त स्वर्गियारि बिथांखौ बरायग्रोना लाबाय गोजोन्थों नैबे समाव जोङो डेमियार जे पेडि काटार थामहिनबा नै माइ हाग्रा थामहिनबा माइल' नङा बेजों नैबे हाग्राबो हाजायो आरो लोगोसेनो खायसे एसे गुरै थानाय हाग्राफोर बेखौ हानाय जायो थ' बेनि सिगांग्रो एसे डिटेल्स थामहिनबा नैबे मेसिनाव माबेथिं मा खालामनाय जायो बे मेसिननि सोमोन्दै एसे सावरायगोन आङो थ' नैबेहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे मेसिन डेमियार थ' बेवहाय मा खालामो मा बेयो बेखौ एसे जाबाय पेट्रल बेयाव मिनिमाम जों ओरैनो बेसेबांसो लिटार आधा लिटार सोग्रोनाय जायो आरो आधा लिटार खमसे खम आधा बिगा थांगोन ओमफ्राय बिगासे हानोबाथाय गोदान मानसि नालाय जोंनो 1 लिटार नांगोन आरो एक्सपिरियेन्स जागोन एसे खमाव हानो हागोन आरो ओमफ्राय नैखिया दङ नैबेयो बे जाबाय माबा मबिल माने बे मबिल सोनांगौ जायो नामा मबिल सोनांगौ जायो आरो ओरैनोथ' मबिलखौ खनसेल' सोनांगौ जायोना ना आरोबाव सोबाय थानो गोनां जायो खनसेल' नङा जेनेबा थाव हिसाबै थाव खनसे सोगासो जेरै आधा लिटार खनसे सोयो नालाय एसेयाव माने बेखौ खफाथाम सोनांगौ जायो आरो मबिलखौ नैबे खफा केबजों बेजों मोनथाम सोनो गोनां जायो माने आधा लिटार थावजों नों हाबाय हाखांनायनि उनाव आरोबाव बेखौ खनसे चेक खालामनानै आरोबाव फिन माने थावखौ आधा लिटार सोलायबाय आरो बेखौ गारनानै आरो सोलायबाय बेखौ गारनानै माने बेयो माबाखौ नायबाय बे माने गाज्रि जादोंबा जुदि गारबाय ओमफ्राय गाज्रि जायाखैबा बेनो थाब गाज्रि जादों होननानै बोरै मिथिगोन बेखौ नुखागोन खामनायखौ गोसोम जागोन जायो ओमफ्राय खामाबाथ' बियो गोजोङैनो थाबाय अब्ला खामदोंब्ला बे एसे गोसोम जाबाय ओमफ्राय बेखौ जुदि खामदोंब्ला डाउन खालामनांगोन ना बेखौ
डाइरेक्टनो सोखानाय जायो डाइरेक्ट सोनाय जायो बेखौ डाउन खालामबा मोजांसिन जायो डाइरेक्टबो सोजागोन खिन्थु बारा मोजां जानाय नङा आरो जुदि डाउन खालामाब्ला बे जेनेबा मेसिनजों खामफालांनो जाहैबाय नामा दा बिदि ओमफ्राय लोगोसेनो बे नैबे स्टार्टखौ बोरै होनाय जायो बेयो स्टार्टखौ बेयाव मोनसे सुइच दङ बेखौ एसे थिखांनांगोन हाफ बेनिफ्राय नैयाव मोनसे सुइच दङ बेखौ अन खालामनांगोन बेनिफ्राय नैखौ नै बुस्थुखौ बेखौबो खनसे ओरै बोनानै माने अट'नि बायदि आरो ना अट'नि बायदि बोना होबानो बेयो हारसिं स्टार्ट जागोन बेनिफ्राय मिन्थिनो गोनां माबाफोर दंबायो नामा बेनि अनगायै मिन्थिनो गोनां दायो आगोल एसे दिसा थाबाय नैबेखौ एसे फोरमायना होलाय नैबेखौ बेनिथ' जाहैबाय मा सिगां स्टार्ट बेखौ सुइचखौ अन खालामनानै स्टार्टखौ खालामबाय खालामनाय जिथिया डिसखौ सालायनांगोन जेरै हानो गोनांसैबाथाय जों बेखौ आखाइजों बेजों नारग्रोना लानांबाय बिनि उनाव बेखौ ओरै बे रेस्ट हमनांबाय बेयो क्लास जाहैबाय बेखौ नारथाबनानै क्लास हमनानै रेस्ट हमनांगोन जेसेंनो रेस्टखौ स्पिड हमगोन थारमाने गोसा हमबाथाय बे स्पिड जागोन आरोखि माने बे डिसआ गिदिंगोन मोजाङै हाजागोन आरो बेयो थाहैबाय आरो मोनसे अट' दङ बेयाव अट' जे आखाइ हमबाय थानो बायबाय बेखौ ओरै प्रेस खालामनानै बेखौ ओरै नारथाबना दोनजायो बे अट' माने नोंथाङा जेसेबां रेस्ट होना दोनगोन दा बेबायदिनो इयो समान एखे लेभेलावनो खारबाय थागोन आरो ना बेयो मोनसे अट' सिस्टेम आरो ना दा बेनिफ्राय जों नायगोन दा दा डिसखौ एसे नोंथाङा फोरमायनो होलाय बे डिसआ जेब्ला स्टार्ट खालामो रेस्ट होयोबा बेयो माने गिदिङो आरो ने रेस्ट होबासो गिदिङो स्टार्ट खालामनाय लोगोनो बेयो गिदिङा बे रेस्ट थाबाय रेस्टखौ होनाय लोगोनो बेयो गिदिंसिगोन आरो ओमफ्राय बे डिसआ मोनथाम जातनि दङ बेथ' जाबाय माइ हाग्रा जेनेबा आरो मोनसे फिसा दंबावो गांसो हाग्रा ओमफ्राय जिथु फाथो हाग्रा दं बेयो एसे दादसिन आरो गोबावसिन माने बेजों गांसोबो हानो हायो फाथोंबो हानो हायो आरो नैबे माइबो हानो हायो दा बेनि अनगायैबो जों खायसे गुरै आरो ना जेनेबा थास' बेफोरखौथ' इजिलि हानो हागोन माने जोङो थास'फोरखौ जिहेथु दानस'यो नङा होमबा दा बेनि अनगायै नैबेखौ लानानै डाइरेक्टनो माबानो हायो हाजानो हायो ओमफ्राय ओरैनो बेखौ सोलायबाय थानोथ' गोनांथि जायो जानांगौ सोलायबाय थानायाथ' दा जोंबो एसे माबासो नालाय गोदानसो नालाय सोलायनाया उनाव दा हाबाय थाना बेसेबांखिनि हाजायो बेखौ उनावसो मिथिगोन आरो दा गावसोरनि कम्पानिनि बुंनाय बायदिबाथ' गंसेजोंनो बहुद गोबाव हाजायो आरो माने जेनेबा नोङो हमना ला जेनेबा गोबां खामानि मावनायनि लोगो खोथा जासिगोन मावनायनि लोगो खोथा अफार जुदि दा नैबेखौ नुदों बे मा जिराद बे जाबाय माइखौ जेरै खासिजों ओरै माबा हुथुमोना बेयो हुथुमनानै गावनि नांगौखिनिखौ हानो हानाय केपासिटिखौ लांना ज' दोनहैयो माने जेनेबा मोनसे लाइनावनो जमा जमा दोनहैबाय इयो जमा दोनहैग्रा आरो ने दा बेवहाय बेखौ खुलिनोब्ला माबायदि बेखेवनाय जागोन बेखौ खुलिनोब्ला नै आवगोलावनो बेखौ दिखोना लाग्रोनांगोन बेनिफ्राय नै बेयाव मोनसे मा दङ आरो ना सिन दङ बेयाव मोनसे लहाखौ ओरै ग्रोब सोना लानांगोन हाथाय दङ बे हाथाय सोना लाबासो बे नांथागोन आरो ओमफ्राय बे नाटखौ ओमफ्राय जिखुनु रेन्जजों अरनाय बिदि खेवबानो जाबाय आरो बिनि जिथु माबाया नादा उल्थाजों खेवबासो माने मारिनाय जायो आरो मारिबासो खेवनाय जायो बिनिया बे उल्था जायो रिजोना जायखिजाया बेखौथ' जोङो डिसनि बाथ्रा बुंदों नङा होमबा बे डिसखौथ' गोदानथ' मोनो बायोब्ला एभेलेबेल दं इयो दा बेनि कस्टआ बेसेबांसो गोलैगोन बे अनलि डिसनि कस्टआ बेसेबांसो गोलैगोन होननानै बेखौथ' ओरैनो 350नि मिनिमाम 300सोनि गेजेराव 300सो लायगोन दा बेवहाय माने 300सो दामाथ' अब्ला मोनथाम जिहेतु बिट दङ मोनसे जाहैबाय आलादा रेटआ आलादा जागोन आरो ना दा नोंथांमोना गोदान लाबोदों दा बे हिसाबाव बेनि रेटखौ बारा मिथिनाय नङा होमबा थ' नैबेहाय दा बेनि कस्टआ ओरैनो मार्केटआव नोंथाङाथ' मार्केटनिफ्राय लाबोदों नङा होमबा दा मार्केटआव बेसेबांसो कस्ट गोलैगोन बेवहाय मार्केटआवथ' बियो ओरैनो जेनेबा 17,000आनो जेनेबा अनलाइन खालामबाथाय एसे माबा मोनगोन डाउनाव आं अनलाइनाव जिहेतु नायनानै नुदों बेवहाय 17,500 बेखिनिखौ नुदों नोंथांमोनाबो नायोब्ला नुगोन बे एमाजनाव बेखौ आरो बेयो कुवालिटि दंबावो थारमाने बेलेग दंबावो माने लयसनिबो दंबावो ओरैनो 13-14,000नि बेयावनो 17,000आव लाबोनाय जादों आरो जायखिजाया बेखौ 17,000आव लाबोनाय जादों नोंथाङा लाबोनाय जादों आरो ने
आरो सोरबाफोर नांगौबा कन्टाक्ट खालामनो हागोन। गेरेन्टि वारेन्टि ओरैहाय माबाफोर? वारेन्टियाव बोसोरसेनि वारेन्टि दं। माने 1 बोसोरनि थाखाय? 1 बोसोरनि थाखाय। नोंथाङा जुदि बे गाज्रि जायोबा बेखौ वारेन्टि ना गेरेन्टि? वारेन्टिसो बियो। वारेन्टि, गेरेन्टि गैया आरो ना, बिथांमोना फोसाबना हरगोन। थ' बे हिसाबाव एभ्रि मार्केटआवबोथ' मोननायनि मोनसे चान्सआ थागोन? मोनगोन। दा गोदानसो नालाय बांद्राय मिथियाखै मानसिफ्रा, माने दा अर्डार होबासो लाबोनाय जायो आरो बेखौ। दे गोजोन्थों। दा आङो नैबे माइ हानायनि खायसे नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय। आसा थिदों नोंथांमोना मोजां मोनदों। ग्रेप्स कटन बास काटार, दा बिदि होननानैबो नोंथाङा जुदि एमेजनाव नायोब्ला नोंथांमोना मोननो हागोन। आरो एमेजनाव बेनि गासै प्राइसआ जादों 17,500 आरो नोंथाङा बेनि रेन्टआबो डिफारेन्स दङ आरो कम्पेनिफोराबो आलादा आलादा दङ। नोंथांमोना नैबे माबायाव गुगोलाव सार्च खालाम, नहलिबा नोंथाङा नैबे एमेजननि जोहै नोंथाङा अनलाइन अर्डारबो खालामनो हागोन। बेवहाय आं नायनायाव नैबे ग्रेप्स कटन ब्रास काटार बियो आं नायनायाव डिलिभारिया फ्रिमोन। थ' बे हिसाबाव 17,500आव नोंथाङा बेखौ अर्डार खालामनो हागोन। बेहाय जा बिथाङा हाबाय दङ, बे हाबाय थानाया डेमियार्स होनना बुङो, डेमियार्स टुल्स। नोंथाङा बेखौ अफलाइनावबो मोननो हागोन आरो अनलाइननि गेजेरजोंबो नोंथाङा बेखौ अर्डार खालामनो हागोन। आरो लोगोसेनो नैबे ग्रेप्स कटन ब्रास काटार बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन आङो। नोंथाङा बेजोंबो नोंथाङा थांनानै बाय खालामनो हागोन। थ' बेवहाय बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय मोनसे बिगासेयाव थामहिनबा खेबसे हागासेयाव बे आधा लिटार खरै नैबे थावखौ सोनो हायो। पेट्रल बाहायनो हायो। बेयाव पेट्रलसो सोनांगोन, बेवहाय डिजेला जाया, पेट्रल। बेनिफ्राय बेजों लोगोसेनो नैबे मबिलबो सोनाय जायो। मबिलखौ जास्ट बिथांमोना बुंदों मा खनसे सोगासेयाव सफाथाम खरै सोनांगौ होननानै बिथांमोना बुंदों। थ' बे हिसाबाव नोंथाङा बे रोखोमै नैबे मेसिनखौ नोंथाङा बाहायनो हायो। थ' नोंथांमोना निस्सय बे भिडिअखौ मोजां मोनदों आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो माइ हानायाव सुबिदा जानाय बायदि बै आबादारिफोरनो बे मेसिना सौहैथों। दा बे हिसाबै नोंथांमोना बेखौ लिंकखौ बा आंनि नैबे भिडिअनि लिंकखौ नोंथांमोनखौ शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो लोगोसेनो कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोना आंनाव माबाफोर जुदि सोंथि सोंनो गोनां दङब्ला नोंथांमोना सोंनो हागोन। लोगोसेनो भिडिअखौ शेयार खालाम आरो जाय बिथांमोना दासिमबो आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना लायाखै बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोन्थों। उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिंथिबाय। थेंक इउ।